दाख्लैहाय जोङो फांब्रै थाइजौ बिफांखौ प्रुनिं खालामनाय जादों। ओमफ्राय नोंथांमोननो प्रुनिं खालामखांनानै माबायदि ब्रान्च खिलियो बेखौ देखायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। भिडिअखौ नायबानो जाबाय। दाख्लैहाय बेखौ हास'नाय जादोंमोन। बिनि उनावहाय दा मोनबेसे ब्रान्च खिलिखो होनोबा नै मोनसे मोननै। हेलौ, वेलकाम टु डियार फार्मिं। आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ। आं दिनै नोंसिनो मोनसे फिसा स्टेप खोन्थानो नागिरदों। बेनो जाहैबाय थाइजौखौ मारै प्रुनिं खालामो। थाइजौआ जाहैबाय हाइब्रिद। बेहाय बानाना दं, मियाजाकि दं, आम्रापल्लि दङ, ओमफ्राय बिदिनो मोननै मोनथाम बा 20तासो भेराइटि दङ आरो आंनाव। बे 20ता भेराइटियाव बानाना, काटिमन, ओमफ्राय मियाजाकि बेफोर फांब्रैसो प्रुनिं खालामथावथाव जाबाय। बेखौ आङो नोंथांमोननो प्रुनिं खालामनानै देखायगोन। भिडिअखौ नायबानो जाबाय। आरो प्रुनिं खालामखांनानै उनावहाय माबायदि खिलियो बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागोन आं। दिनैहाय जाहैबाय डेटआ 6 जुलाइआव आं प्रुनिं खालामगोन आरो। दिनैनि डेटनि प्रुनिं खालामनायनि डेटनिफ्राय सानबेसेनि उनाव खिलियो बेखौबो नोंथांमोननो देखायगोन। आरो माबायदि ब्रान्च खिलिबोयो बेखौबो नोंथांमोननो देखायगोन। अब्ला भिडिअखौ नायबानो जाबाय। लेट्स गो। नैबेहाय दङ। दा बियो लाबोजेननायाव मोननै बिदिमोन नालाय, दा नै खिलिनानै बेबायदि जाबाय। बेखौ काटार लानानै प्रुनिं खालामसै। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो नैबेखौ फांगिसाइडनि थाखाय लाफाबाय, जाहाथे बे काट खालामनायाव माने भाइरास बेक्टेरिया बेबायदि जाया। दा बेखौ नै अननो नाङा, बिलाइआ खिलिखायोखा नालाय गोरलै गोरलै। दा बेखौ नुनानै अननो नाङा। बेखौ जोङो मोनसे सेन्टारावहाय हागोन आरो। बिनि मेन नैबेखौ नायनांगौ। नै बिदि गेप थायोना, ओमफ्राय नैबिदियाव ब्रान्च मोनसे थाबाय आरो बेयाव गेप थालायबाय, नैबिदियाव ओंखारो। दा बेखौ नैबे हास'गोन आरो जोङो। नायनानै ला, बेखौ बेहाय हास'बाय। बेजों लोगोसे फांगिसाइडनि थाखाय बेहाय फुननानै होबाय। बे मोनसे जाबाय। बेयो जाहैबाय काटिमन भेराइटिनि नामा। नैबेहाय काट खालामसै जोङो। बे काट खालामबाय। दा नै बेसेबां गोजौ जादोंमोन बेखौ नायनानै अननो नाङा आरोना। जेसेबां प्रुनिं खालामो एसेबां मोजां जायो। दा बेयावबो जोङो फुनना होनोसै। नैबे जाहैबाय माल्टिग्राफ्टेडसो। बियो अलरेडि बे प्रुनिं खालामखानायमोन। दा ब्रान्च ओंखारखाबाय नालाय बेखौ खालामथ'ला। बैबो नैबेबो मोनथाम माबा दं आरो बेहाय मोनथाम जोलै दङ। ओमफ्राय नैबेलाय बेखौ खालामसै। दा नै बेबो बेनिफ्राय बेहाय मोनसे स्टेप दङ, नैबे मोनसे स्टेप दङ, ओमफ्राय नैबे गोदान स्टेपमोन नालाय। दा बेखौ बेहाय होबाय, काट जाबाय। जाजोब्बाय, कमप्लिट जाबाय। दा टटेल फांब्रै, बैयाव फांसे, नैयाव फांसे, बेयाव फांसे, बेयाव फांसे, फांब्रैया प्रुनिं खालामजाबायमोन। बेखौ खालामग्रोबाय जों। ओमफ्राय बेफोरखौथ' खालामनाङा। बाखि माबाया दस्रा दाख्लै गायनाय देखायनाया बेयो जाहैबाय बै फारसे ग्रिन स्क्रिन नुनाया, बेहाय दङ आरो। टटेल बेहाय 40ता दङ, 20ता भेराइटि मोननै मोननै। बेखौ दानो खालामथ'ला, नैबेखौ खालामग्रोनाय जाबाय। जोङो प्रुनिं खालामखांबाय। दा बे प्रुनिं खालामखांनानै सानबेसेनि उनाव बियो ब्रान्च खिलियो बेखौ नोंथांमोननो देखायगोन। नेक्स्ट भिडिअआव नायबानो जाबाय ब्रान्च खिलिनायखौ सानबेसेसिम खिलियो देखायगासिनो। बाय बाय। हेलौ, वेलकाम टु डियार फार्मिं। दिनै फिन खेबसे नोंथांमोननो थाइजौनि दाख्लै प्रुनिं खालामनायखौ दिनै देखायनोसै। दा दिनैनि डेटआनो जाहैबाय 20 जुलाइ। दा नोंथांमोना फैदो, ओरै देखायनोसै। दाख्लैहाय खालामनाय जादोंमोन प्रुनिंखौ। दाख्लैहाय जोङो फांब्रै थाइजौ बिफांखौ प्रुनिं खालामनाय जादों। ओमफ्राय नोंथांमोननो प्रुनिं खालामखांनानै माबायदि ब्रान्च खिलियो बेखौ देखायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। भिडिअखौ नायबानो जाबाय।
दायो नै दाख्लैहाय बेखौ हास'नाय जादोंमोन। बिनि उनावहाय दा मोनबेसे ब्रान्च खिलिखो होनोबा नै मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा, सय, सातथासो ब्रान्च दङ बेहाय। दा 7थासोनि गेजेराव जोङो बेखौ एसे गोजौ जायोबा सेलेक्ट खालामबावगोन आरो हेल्दी ब्रान्चखौ दोनगोन, ओमफ्राय माखासेखौ हास'नानै गारगोन। दा नै बे जाहैबाय प्रुनिं खालामनायनि मेथड। दा बिनि उनावहाय देरनानै माबायदि प्रुनिं खालामबावो बेखौ उनावहाय नोंथांमोननो आरो फिन खेबसे दस्रा गुबुन भिडिअ'आव देखायगोन। स' नायबावदो नै ओरैहायबो दंबावो। दा नै बेनाबो मेगन फैहांबायना नै बेजोंनो खिलिजोबगोन आरो बे बारनजोबखाबाय। दा ओरैजायनिखौबो नायबावदो, फांब्रैल' खालामग्रोनाय जादों। दा नै बेनाबो आरो नैबे गोथांखौ सोङोबा बे मा बुस्थु हास'खांनानै जों होदों बेहाय फांगिसाइडनि, जाहाथे भाइरास आरो बेक्टेरिया बानानै बिफाङा गाज्रि जाया। नै बेनाबो लाहांबाय। मथा मथि एबारहाय अखाया बुहुद खम जादोंना, ओमफ्राय एसे लेट जादों आरो। दा जोब्बायानो बेनि प्रुनिं खालामखांनानै जाखिनि खिलिदों बेखौ नोंथांमोननो देखायबाय। आरो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो लोगोफोर, आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर, आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा नुहैनो मोनो। दाथ' बे जाबाय थाइजौनि सोमोन्दै। जों दाख्लैहाय माने प्रुनिं खालामबाय, ओमफ्राय प्रुनिं खालामखांनानै दिनैसिम माबायदि ग्रथ जादों बिलाइ बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों देखायबाय। आरो सम मोनोब्ला जोंबो माने गुबुननि आबाद मावनायखौ नायनो थाखाय सम सम भिडिअ बानायनाय जायो, आरो बे भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो नाजायो। जोंबो सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थानो हाया, टाइमनि आंखालाव बा समनि आंखालाव जोङो माने गाव गावनि अनेक खामानि थायो नालाय, बेनि थाखायबो जों भिडिअखौ लाबोबाय थाया। सोरबा सोरबाथ' बुंबावोसो बेखौनो माबा भिउसनि थाखायनो मानि थाखाय। नाथाय जोंना खामानिया गाव गावबागाव मावनानै जानो थाखाय बहुद खामानि दङ। बेखौ मावनायजों लोगोसे आरो जों आबाद खालामो नालाय, आबाद खालामनायखौ जाखिनि एक्सपिरियेन्स मोनदों बा जाखिनि माबा मोनदों बेखौ देखायनो थाखायल' जों भिडिअखौ बानायनाय जायो। बे नङाखि जों बे भिडिअनि बानायनानै बे भिडिअनि फैसा मोनोबा बेजों जों सोलिनो थाखाय बे नङा। दा एसेनोसै भिडिअआ। नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला सापर्ट खालामबाय थादो बेबायदिनो। जोंबो भिडिअखौ गोबावजों खनसेबाबो लाबोनो नाजागोन, आरो फार्मिंनि सोमोन्दैनो बे चेनेलाव लाबोबाय थानाय जागोन। आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै। स' बाय बाय।